खन्थाइनि मुं दोहोरोम। खन्थाइखौ सुजुदों हेमानि बसुमतारी, जिल्ला क'क्राझार। फैदो दानिया बिथांनि खन्थाइखौ खोनासंलांदिनि। दोहोरोम। दोहोरोमखौ लानानै मानो बिदि गावजों गाव नांज्लाय खमज्लायल'सै? बे बुहुमाव मानो बिदि जाखो? माबोरै बिदि जालांखो? समाजा जेबोखौनो बुजिनो हाला। बे सुबुंफोरा गावजों गाव मानो बिदि एना एनि जाखो? गावजों गाव बखिलायनायल'सै। माबोरै मोजां जालांगोन जाखो? दोहोरोमखौ लानानै दावराव जायोबालाय माथो बुंबावगोन बे समाजखौ? धोरोमाल' जुदा, इसोरा बे सासेयानो। बे समाजा मारै जालांगोन जेबोखौनो हमदांनो हाला। माबोरै बिदि जाखो आं जेबोखौनो बुजिनो हाला। दोहोरोमखौ लानानै बिदि जायोब्ला जोंखौ मा बुंगोन? गावजों गाव बखिलायनायल'सै। बे संसाराव मा जाबावगोन जाखो? धोरोमनि थाखाय बिदिब्ला माथो बुंबावगोन जोंखौ? जों बयबो बुजिनायदो। धोरोमनि थाखाय बिदिब्ला गावजों गाव बुजिलायदो। रावखौबो मुगैयालासे गोरोबदो। ज'ज'यै धोरोमखौ लानानै बुजिलायदो। खन्थाइया एसेनोसै। गोजोन्थों।